फैबाय थानाय बिसायख'थि जिहेतु सेप्तेम्बर मासाव जागोन जोंनि बिटिआरनि इलेक्सन बे बिसायख'थियाव बाहागो लानो जोंबो मोदैबारि इउपिपिएलआ साखाफारा जादों रेडि जादों बेखायनो गुबुन गुबुन राजनितिक दलफोरजों लोगोसे इउपिपिएलआवबो जों होंगो दोंगो जादों खामानि मावदों जोंनि जेसेबां गोजौनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जिबायदि जोंखौ बडि स्ट्राक्चार होदों बेफोर जा कमप्लिट जाबाय खननै खनथाम रिभिउ जाबाय बेनिफ्राय जोङो 25 तारिख सेप्तेम्बरनिफ्राय 30 तारिख सेप्तेम्बरसिम टोटेल 89टा बुथनि जोंहा मोनसे बुथ लेभेल इउपिपिएल फेमिलि मिट एन्ड इन्टारेक्शन प्रग्रामा जोब्बाय थ' बेहाय नोजोर होयोब्ला जोंनि पार्टिसिपेन्ट्सफ्रा गोबां मोजां 150निफ्राय 200 बहाबा 300हालागै जोंहा पार्टिसिपेन्ट जों ओंखारदों बेबायदि हिसाबै एबार मोदैबारियाव जोंनि गोहोमा बांसिनदों जोंनि गोहोआ बांसिनदों आरो जों मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि इलेक्सनाव जोंनि बर्तमान इउपिपिएल आरो बिजेपिनि मित्रजोत सरकार सलायबाय थानाय जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ आरो मोनसेबाव गोहो बांहोनो थाखाय जों मोदैबारि इउपिपिएलआ रेडि जादों आरो बेबायदिनो दिनै जों मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां बे हलावहाय 150निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपिआनो होन बिपिएफआनो होन बेबायदि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिथांमोना दिनै जुगदान जादों आरो बेहायनो जोंनि गोहोआ बांसिनदों थांनाय बाराव 2020 मायथाइयाव इउपिपिएलनि एगेन्स्टआव प्रमद बर' सारनि एगेन्स्टआव बिपिएफ हान्जाया अपप्रचार होदोंमोन जे प्रमद बर' सरकार फैयोबा हा हु सेगोन गय दंफां नालेंखर दंफां थाइजौ दंफां मोसा मुफुरनि दाउ हांसोनि फख्रिनि गारि गुरिनि बेबायदि माबा टेक्स लागोन होननानै बेबायदि मोनसे अपप्रचार खालामदों आरो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा संखिदोंमोन नंमारगौ नामा होननानै आरो बिनि उनाव सोरबा राजनितिक हान्जाया माखासे जोंनि अबरगाव जायफ्रा बिटिसिनिफ्राय ओंखारलांनो नागिरदोंमोन बै रायजो राजाफोरनियाव थांनानै जोंनि माखासे राजनितिक हान्जाफ्रा बुंदोंमोन जे जोंनो भट होबा जों गामि दानना होगोन नाथाय दिनै 5 बोसोर जाबाय गामि गंसेबो दानना होनो हायाखै आरो जायफ्रा हा हु सेजानो गिनानै संखिदोंमोन गय दंफां खान्थाल दंफां थाइजौ दंफां नारेंखल दंफां गारि गुरि दाउ हांसो फारौनि टेक्स लागोन होननानै गिदोंमोन नाथाय दिनै बिटिआरआ मोनसेबो टेक्स लायाखै आरो हा सेजानो गिनायफ्रा खोनासंनानै मोजां मोनबाय जे दिनै 3,50,000निबो बांसिन रोजा रायजो राजा बिथांमोना दिनै हानि सेटेलमेन्ट जाबाय मियादि पाट्टा मोनबाय आरो मैयासो मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जोंनि खालाइगाव ओनसोलाव 16टानिबो बारा मन्दिर मस्जिद थानसालि बाथौ थानसालि जनकल्यान अर्गेनाइजेसनफोर संगठनफोर बिथांमोननि हा हुफ्रा एलटमेन्ट जादों थ' बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे प्राउड मुभमेन्ट जों गावखौनो गोग्गा मोनदों जे जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि गेजेरावबो मोनसे फोथायनाय लाबोदों बेखायनो जोंनि सक्तिया एबार मोदैबारि इउपिपिएलनि सक्तिया बांसिनदों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो मोनसे मेजर भट लानानै देरहागोन होननानै जों मिजिंथिदों बड'लेण्ड हायुङारि खुंथायावहाय जिहेतु जथाय सरकारनि जितु बिजेपिनिफ्राय थांनाय बाराव देरहादों आरो बे मोनसे सरकारनाव बिथाङा दङ बिथांखौ फेजेननो हानाया इउपिपिएलनि थाखाय बोरै बिथाङा थांनाय बारावनो जोंनि अंखफोरखौ नायोब्ला बिथाङा 17,000 मोनदोंमोन आरो जों 15,500 मोनदोंमोन 1,500 भटनि डिफारेन्सआव थ' बर्डार एरियायाव थानाय 20 खानसो जोंनि माखासे अबर' गावफोर दंमोन बिथांमोना गाव गामि दानजानो लुबैनानै बिथांनो माखासे भट होदोंमोन बेखायसो देरहादोंमोन ओरैनो जनकल्यानमुखि माने बिथाङा भट मोननानै देरहायाखै थ' बेखायनो आं बिथांखौ गाज्रि बुंनो लुगैयाखै खिन्थु जाय बिथांमोना गामि दानजानो लुबैनानै बिथांनो भट होदोंमोन खिन्थु दिनैसिम खदालसेबोथ' हा लांनो हायाखै गामि दाननो हायाखै थ' बिथांमोन गामिनि बैसोर गामिनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव फोथायनाय गैला आरो बे दोलोनि सायाव फोथायनाय गैला आरो बिथांमोना जोंजों जगाजग जागासिनो दं आरो दिनैबो बै गामिनि रायजो राजाफ्रा बेहाय लैहोर फैनानै 150निबो बांसिन मानसिफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनना जइन जादों जिहेतु नङा राजनितिकआवथ' जेननाय देरहानाय थायो राजनितिकआव जेननाय देरहानाया बे
राइट फ्रम दा इन्डिपेन्डेन्स सोलिबोबाय थादों मालाबा कंग्रेस मालाबा जनता दल मालाबा बिजेपि मालाबा CPIM बेबायदि मालाबा गठबन्धन सरकार सोलिबोबाय थादों आसामावबो बेबायदिनो जादों BTC-आवबो 19 बोसोर राजत्व खालामनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइयाव हाग्रामाया जेननो गोनां जादों बेबायदिनो नैबे थांनाय 2015निफ्राय 20 मायथाइसिम जगदि सरकारा BTC-नि EM-मोन बिथाङाबो जेननो गोनां जादों आरो दा बर्तमान बिथां दिगन्त बरुवा बिथाङाबो EM जुदि रायजो राजाफ्रा बिथांखौ पसन्द खालामाखैबा बिथाङा रायजो राजानो जेसेबां खोथा होदोंमोन बेखौ मावफुंनो हायाखैब्ला थ' जेननाया निश्चित आरो